आफा आंखौ दानो एफा गोख्रैयै हाबा हरनाङा ना आंखौ आंनि सिमांखौ फुरा खालामनो हो आफा प्लिज आफा अन्नानै मानिदो ना औ आफा मानिदो ना नाङा आङो आरो बेफोरबायदि एसेबो गोबाव खालामनो हानाय नंला आङो बेखौ माब्लाबाबो लुगैया जे जि जाथाया आंनि फिसाजो गिदिरजों जादों बे जाथाया आरो आंनि उन्दै फिसाजोजों दाजाथोंसै आंखौ एसे बुजिनो नाजादो समायना फिसा आरो बे जुलिनि थाखाय राजि जादो नोङो फिसा हौवासाया जोबोद गुन गोनांखा जोबोद मोजांखा जोबोद धोनिनि फिसा आइ हौवासाया उकिल मावो राजि जादो आइ बिफानि बेफोरबायदि बाथ्राखौ खोनानानै समायनाया गोबां सानो आरो बिफाखौ बुङो जागोन दे आफा नों जायखौ मोजां नुदों बेखौनो खालामबानो जाबाय आं जुलिनि थाखाय राजि आफा बेबायदि होनानै समायना आरो रमेना बिनिफ्राय ओंखारलाङो हरनि सम जाबायमोन सोरगोफुरि गामिनि रिटार्ड हेडमास्टार बाथिरामा गावनि मासियाव जिरायनानै मोदै रुखु रुखु गासै जालांनाय जाथायफोरखौ गोसोखांबाय थायो जे सानसे समाव बिहाबो गोजोन सुखु नखर दङमोन फिसाजो सानै गीता आरो समायना रमेन फिसाज्ला आरो बिनि अनसुलि बिसि सम्पा बेसेदि गोजोन सुखु नखरमोन बिसोरहा सानसेखालि नै बिफा खोनाबायना जोंहा गीता आयाथ' माथो 12 थाखोखौबो उथ्रिसारनो हाखाबाय दायो बिनि जुलिनि थाखाय थाग थियारि खालामदो बिफा हो नाङा आफा आं दानो जुलि जाया आंहा गोबां फरायनांगौ आफा आंहा गोबां सिमां दङ आं दानो जुलि जाथ'नो हानाय नङा आफा आंखौ आरोबाव आगोलसिम फरायबावनो हो आफा औ आफा जों बिब' फंबाय साथामबो फरायनानै गिदिर मानसि जानानै गावनि आथिङाव गसंसारनो नाजायो आफा आइनि खोथाखौ नों एसेबो खोनासंनाङा आफा आब'खौ बेफोरबायदि दानो जुलि हरनाङा औ आफा आब'खौ दानो जुलि हरथ'नाङा जागोन दे फिसा नों जेसेबां फरायनो नोंनि गोसो बायदि फरायनो हागोन आं दानो नोंनि जुलिनि खोथाखौ सानथ'वानो दे जागोन दे बे न'आवथ' खालि फरायनायल'थार आंनि खोथाथ' रावबो फंसेबो खोनासंखायानोसै खालाम नोंसोरनो खालाम फिफा फिसा गोसो बायदि साननैसोनि उनाव आफा आङो फंबाय रमेनजोंनो थांनानै नोगोरनि कलेजाव एडमिसन खालामना फैबाय आफा नंगौ आइ आंनि साथाम फिसायाबो फरायना लिरनानै गिदिर मानसि जाथारगोन आं जोबोद खुसि फिसा आं जोबोद खुसि दे आइ फरायबाय नालाय गोसो होनानै फरायदो बिनि साननैसोनि उनाव जेब्ला गीताया मोनाबिलि समाव कलेजनिफ्राय फैफिनो अब्ला बिसोरनि गामि खाथिनिनो गावबुरानि फिसाज्ला दुथां अनसायनि नोजोरा गीतानि सायाव गोग्लैयो वाह बै सैनाया सोर जाखो होमबा बस बेथ' जोंनि गामिनि हेडमास्टारनि फिसाजोसो नामा गीता होनदों खोमालै बा गीता लाइमोन बैसोनि मोदोमफ्रुदों बाह गलाब बिबार बायदि मोदोमफ्रु बारनानै दंथारो माथो हा नोंसोरलाय माखौथ' नायबाय थाखो थांदो दिखांनानै लायदो बेखौ आंबोथ' बिनि लाइमोन बैसोजों एसे दुगैनायनि खोनाबाय बिफा जोंहा आइ गीताया दाबो न'आव सफैयाखै बिदिथ' बियो माब्लाबाबो खालामफेराखैमोन आं गिलायसो लांबायहाय बिफा मा बुंदों नै बेफोरखौ आइ गीताया दाबो न'आव सफैयाखै थौलाय आफा रमेन एसे नायस'ना फैनो सानैजों बिनि उनाव बिसोरो गोबां जायगायाव गीताखौ नागिरनो हमो बिसोरो नागिरो नाथाय गीताखौ संनानै मोनाखैमोन गीता आइ आब' गीता बहा दङ नोङो बेबायदि बिसोरो नागिरबाय थानायावनो हरखाब बिसोरनि नोजोरा गीतानि फारसे गोग्लैयो गीताया हाग्रानि खनायाव दुथांफोरजों गाग्लोबजानानै लोरबां देहायै थैजों बोहैग्लाबजोबनानै गोग्लैनानै दङमोन गीता आइ मा जाखो बेफोरो नोंखौ बेफोरबायदि सोर हालत बेफोरबायदि खालामना गालांखो गीता नोंनि बेफोरबायदि हालतखौ सोर खालामा आइ सोर खालामा आफा अनसाया गीता आब' गीता
बेबायदि होननानै गिताया बिसोरनि आखायावनो जिउ गोमानायसै। खोनाबाय नोंथां, जों नोंथांमोननि केसखौ संदांगासिनो दङ, बिजिरगासिनो दङ, नाथाय जेबो फोरमानानो गैयाब्ला जों मा खालामलायखो? हा? फोरमान? मानो गैया जानो फोरमान? गासैबो मानसिफ्रानो नुदों अनसाय आरो बिनि दुथां लोगोफोरखौ ओइदिनखालि, आरो नोंथाङा बुंदों जेबो फोरमान गैया। ओइ सेंग्रा, बांद्राय बाथ्रा बुंनाङा। फिसाजोफोरखौ बेफोरबायदि सामलायालासिनो उदां आसारै हगारगोन? बेफोरबायदि फिसाजोफोरखौ उदां आसारै हगारामोनब्ला बिदि जानाय नङामोन ना दिनै। अब्ला मा दुथांफोरखौ गिनानै न'निफ्राय ओंखारालासिनो थानोसै नामा? नोंथाङा बेखौ सिदा सिदा बुङा मानो? नोंथाङा दि बिसोर दुथांनिफ्राय रिसुवेट लादों होननानै। ओइ सेंग्रा, मा बुंदोंलै नोङो? खोथाखौ सामलायनानै रायलाय। बांद्राय गरम देखायनाङा सेंग्रा। बाराबा नोम्ब'नि गोसोआव नोंखौनो ओरैबायदि फासायनानै जेलाव जोबना दोनजानानै ओरैबायदि मानसि जागोन ना। खोनाबाय नोंथां? नोंथांनि नोंसालाखौ एसे बुजायनानै दोन। सेंग्रा बैसो, गरम थै। बुजायनानै मामा न'आव लांदो। बारा उरलां बारलां बुंबाय थाबा बाथ्राया गाज्रि जागोन खिन्थु। जोंथ' नोंथांमोननि केसखौ नायगासिनो दंखायोना। माबा मोनसे फोरमान मोनोब्ला जोङो नोंथांमोनखौ लिंहरगोन। दायो थांथ'दो नोंथांमोना न'आव। बाथिरामा गोबां माससिम पुलिस स्टेशनाव गावनि फिसाजोनि बिसारनि थाखाय थांलाय फैलाय खालामो। गोबां थाना थाना खारथिंबायो। पुलिसखौ आथिं हमै हमै खावलायबायो। नाथाय माब्लाबाबो फिसाजोनि बिसारखौ मोननो हायाखिसै। जायनि दिखारजों बाथिरामनि अनजालि बिसि सम्पायाबो जिउ खोमानो गोनां जाबाय। बेफोर जालांनाय गासै जाथायफोरा दिनैसिमबो बाथिरामनि गोसोखौ दोहो दोहो खामग्लिहोयो। ओजों रमेन आरो समायनाया जुलिखौ लानानै गोबां सावरायलायनो हमो। आदा, आफायाथ' आंखौ जुलि खालामनानै होसिगोन। अब्लाथ' जों सानैनि सिमाङा मा जागोन? आब'नि थैनायनि उननिफ्रायनो जों सानैया दि मोनसे थिरांथा लादोंमोन I.P.S जानायनि आदा। दाथ' बियो आद्रा जानानै थासिगोन ना आदा। दाथ' आङो खालि 10नि थाखोखौल'सो उथ्रिनो हादों। आरोबावथ' आंहा गोबां फरायनायनि सिमां दंमोन आदा। गासैबो सिमाङा आंनिया थुंगेजोबसिगोन। बेबायदि जायोब्लाथ' आब' गिताया माब्लाबाबो नियाय मोननो हानाय नङा। दे बिनानाव, नों बांद्राय जिंगा दासि। नायलांनोसै मा जाहैयो उनाव। माबा मोनसेथ' राहा दिहुननांगोन बिनानाव। बे जाथायनि साननैसो उनावनो खाथिनि नोगोरनि सासे हादोर मुंनि हौवासाया समायनाखौ नायनो फैयो। हादोरा सासे वकिलमोन, सासे गुन गोनां उकिल, जाय बियो आइजोफोरनि फारसे जानाय गोबां अयथासारनि फारसे गोबां केस गेलेनानै देरहासारबोनो हादोंमोन। समायनाया नायनोबो जोबोद मोजांमोन। फरायना लिरनानै गोरों गोरा गुन गोनां जानायजों लोगोसे बियो जोबोर समायनामोन। बिनिखायनो समायनाखौ हादरनि न'खरा जोबोर मोजां मोनो आरो बिखौनो बिहामजो फसायो। दसे उनावनो हादरनि बिमायाबो बुंनो हमो, खोनाबाय आदा, जोंथ' नोंथांनि फिसाजो समायनाखौ जोबोद फसायबाय। जोंहा बे सोमोन्दोनि थाखाय जेबो हेंथा गैया। नाथाय आदा, गथ'फोरखौबो एसे रायलायहैयोबा हारसिङै मोजां जायोमोन नामा? समायना आरो हादोरखौ एसे गावजों गाव मिथिनानै लालायथोंसै। औ, बिनानावाथ' थिगखौनो बुंदों। थांलाय समायना आइ, हादोर फिसाखौ नोंनि खथानि फारसे लानानै थांलाय। नामा समायना बुंदोंमोन नामा नोंनिया? औ, नंगौ। बायजोआव दि जोंनि बाथ्रा रायज्लायगासिनो दङ। मा नों बे जुलिनि थाखाय राजिथ' दङ ना? आंनि आफानि लुगैनाय जे आंनि जुलिया गोख्रै जानानै थाङो। आरो नों मा लुगैयो? आंथ' आगोलाव फरायलांनो सानो। होमब्ला नों फरायनो मोजां मोनो? जागोन दे, जुलिनि उनाव जेसांनिखि फरायनो गोसो फरायनो हागोन नोङो, जेबो बादा गैया। दाथ' बे जुलिनि थाखाय राजिना नोङो? औ। बिनि उनाव बिसोरनि जुलिया गोबां थुमथामै जालाङो। समायनाया जुलिनि उनाव फिसायनि न'खरखौ मोजाङैनो सामलायनो हमो। नाथाय बियो फरायनायनि बागै गावनि बिहाव बिखुनजो आरो फिसायनि सिगाङाव बुंथिनो गोहो मोनाखैमोन। बेबायदिनो गोबां मास बारग्लायलाङो। नाथाय सानसेखालि समायनानि बिदाया समायनाखौ नायनो बिस्रानि न'आव फैयो। आरे आदा, नोङो जोंनाव फैदों? माबोरै दङ आदा? मोजाङैनो दङ बिनानाव। नोंखौनो नायनो जोबोद लुगैदोंमोन। बिनिखायनो नोंखौनो नायनो नोंस्रानावनो फैस्राबाय आङो।
मोजाङानो जाबाय आदा फैनाया आंबो नोंखौ जोबोद गोसोखांबायसो थादोंमोन फैदो आदा सिङाव हाबफैदो नोंलाय माबोरैथो दङ बिनानाव माबाफोर फरायनाय लिरनायफोर जागोना जायाखै बिनानाव आनजादाथ' माथो खाथियाव सफैबायानो बेनोथ' आदा आंथ' फरायनायनि बागै न'खराव एसेबो रायलायनो गोहोआनो फैयाखै आदा माबोरै बुंनो जाबाय थादों आङो आं मिथिखादोंमोन बेबायदिनो जागोन होननानै नाथाय बिनानाव नों जेबो जिंगासि नाङा दायो आं फैबायना गासिबो थिग जाजोबगोन ओरैबाबो बिनानाव नोंनि जुलिनि समाव आङो बैनायफोरखौ जोबोद बुजिनो गोरों बायदि मोनदोंमोन जानांगौ बेखौ बुंबा नोंनि फरायनायखौ गनायनो हागौ बियो जिखियानो जाया बिनानाव र' आं बैनाय हादरजों रायलायनानै नायगोन नोंनि फरायनायनि बागै मा होनो बियो बेबायदि होननानै रमेना साननैसो समायनानि न'खराव थालाङो आरो मोजां खाबु नागिरनानै बिबोनां हादोरजों रायज्लायो बैनाय हादोर आंहा नोंजों जोबोर गोनां बाथ्रा रायज्लायनांगौ दङमोन औ गुमै देलाय बुंलाय मा बाथ्रा उन्दै समनिफ्रायनो जों सानैजों माने आगै समायनाजों आंजों मोनसे सिमांखौनो लानानै गिदिर जाबोदों बेनो जादों I.P.S अफिसार जानायनि सिमां बिनि उनाव रमेना गासै जालांनाय जाथाय आरो गासै बाथ्राफोरखौनो फारि फारि हादोरनो खिथाजोबो बेफोर गासै बाथ्राखौ खोनानानै हादोरा जोबोर सोमोनाङो आरो बुङो आरे बेफोरबायदि एफा गिदिर बाथ्राखौ समायनाया आंनो मानो खिथायाखैमोन बेफोरखौ आंनो दासिमबो मानो लाखोमाबाय थादों बियो थारैनो फरायगोन औ फरायगोन बियो आं गावनो बिखौ मदद खालामगोन फरायनायाव बेबायदि बुंनानै हादोरा बेफोर गासै बाथ्राखौ बिमा आरो बिफानोबो खिथायो बिनि उनाव हादोरा समायनाखौ फरायनायाव गोबां मदद खालामो खालि हादराल' मदद खालामाखैमोन आरोबावथ' हादरनि बिमायाबो समायनाखौ गोबां फोरोंनो हमो आरो गोबां मदद खालामो बेबायदिनो सानसेखालि समायनाया इसिं न'आव ओंखाम ओंख्रि संनायनि जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामगासिनो दङमोन बे समावनो समायनानि बिहाव आरो बिखुनजोआ हाबफैयो आरो समायनाखौ बुङो बेफोरखौ मा खालामबाय थादों नोङो बिहामजो बेफोरबायदि खामानिया नोंनि थाखाय नङा थां नोङो थांनानै फरायहैदो थां आइ औ आइ नोमाया नोंखौ थिगखौनो बुंदों थां नोङो फरायहैथां नोंहाथ' जिउनि मोनसे जोबोर गिदिर मोनसे आनजाद फैगासिनो दङ फिसा थां नों फरायहैथां औ फिसा नोङो खालि फरायनायनि फारसे गोसो हो नङाब्लालाय नोंनि सिमाङा मोगथाङाव बोरै जाफुंगोन फिसा नोंनि आब'नि थाखाय जाय खिथेरखौ नोङो लानो नागिरदों बियो बोरै जाफुंगोन फिसा बेबायदि बुंनानै बिसोरो बिनिफ्राय ओंखारलाङो दसेनि उनाव हादराबो फैनानै बुंफैयो जों गासिबो मिथिजोबो समायना नों I.P.S खौ मानि थाखाय जानो सानदों बेनिखायनो समायना नोङो गावनि सिमांनि फारसेल' गोसो हो मिथिगौ ना हादोर सिगाङाव आं बे जुलिखौ जानो एसेबो गोसो गैयामोन नाथाय थारैनो आं जोबोद खाफाल गोनां हादोर आं जोबोद खाफाल गोनां जे आं नों बायदि फिसाय मोनदों आरो एफा गोजोन बिहाव बिखुनजो न'खर मोनदों बिनि उनाव समायनाया फरायनायनि फारसे गोबां खस्थ' खालामो सानै बिदा बिनानावबो गोबां नाजानानै गोबां जुजिथाबनानै गोबां फरायनो हमो थारैनो बिसोरनि नाजानाय आरो जुजिनायजों दिनै बिसोरनि सिमाङा मोगथाङाव महर मोनमारबाय सानैबो लोगोसेयैनो I.P.S एग्जामखौ पास खालामो आरो जेब्ला बिसोरो गावसोरनि ट्रेनिंखौ फोजोबनानै पुलिसनि ड्रेसखौ गाननानै जेब्ला बिसोरो बिफानि सेराव फैयो अब्ला बिफानि खुसिया लाख'नोनो हायामोन आरो बिनि मेगनाव खुसिनि मोदै गयो आफा जों दिनै जानानै देखायमारबाय जोङो I.P.S अफिसार जानानै देखायमारबाय आफा औ आंनि फिसाफोर आं नोंसोरनि सायाव गोबां गोग्गायो फिसाफोर गोबां गोग्गायो औ आफा जोंनि थांखिखौ जोङो जाफुंहोनायनि समा जाबाय आफा जोङो बै गाम्बुरानि फिसाज्ला अनसायखौ जोङो एबार बे खेबाव नागारथारा आफा जोङो नागारथारा बिनि उनाव रबिन आरो समायना सानैबो सोरगोपुरिनि एरियायाव पस्टिंनि थाखाय एप्लाइ खालामो नाथाय खालि समायनायाल' सोरगोपुरिनि एरियायाव पस्टिंखौ मोननायसै अल दा बेस्ट आगै समायना जिखियानो जाया नोङो बे दावहायाव देरहाथारनांगोन बे खेबाव आब' गिताखौ नोङो न्याय होथारनांगोन औ आदा आं बेखौनो खालामगोन
समायनाया पस्टिंआव जयेन जाना चार्ज लानायनि उनावनो आरो फिन खेबसे गोदोनि 6-7 बोसोरनि बिब' गितानि गोजाम केसनि फाइलखौ बेखेवनो लायो। बियो बिब'नि गोजाम केसखौ बुरखाङो आरो बियो दुथांफोरखौ हमनो थाखाय इनक्वायरि खालामो। बियो गासै बिब'नि दुथां दायनिगिरिफोरखौ हमनानै लाबोजोबो। आरो बे केसआ कर्टनि फारसे थाङो। आरो बे समाव अनसायजों जाय लोगोआ बै सानाव दंफायोमोन बिसोर गासैखौबो समायनाया बुयै बुयै गासै सैथो बाथ्राखौनो बयनिबो सिगाङाव दिहुनजोबदोंमोन। आरो समायनानि फिसाय हादोराबो समायनानि फारसेथिंनिफ्राय जानानै केसखौ गेलेयो। आरो गासै रोखा फोरमाननि गेजेरजों बेसेबा बोसोरनि उनावबाबो समायनाया गावनि बिब' गिताखौ न्याय होनो हामारो। आरो बिनि गासै दुथां दायनिगिरिफोरखौनो गोख्रों साजा होनानै थैजासिम जोबथेसालियाव जोबजानानै दोननायनि गोख्रों साजा होनायाव देरहासारनो हामारो। समायना आरो रमेननि थांखिया दिनै जाफुंबाय, जाय खिथेरनि थाखाय बिसोरो बोसोर सिगांनिफ्रायनो गोबां सतबांसा थांखि लाबोदोंमोन। बिब'नि गासै दुथां दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनायनि। दिनै बिसोरहा बिनिफ्राय गोजोनथाव बाथ्रा आरो मा दंबावो?